डियार गार्ल्स, आंनि अनजालि बिनानावमोन, आं नोंथांमोनखौ फंनैसो बाथ्रा बुङो आरोना बे भिडिअसनि गेजेरजों। नोंथांमोननि जिउखौ साननानै नाय, नोंथांमोननि बिमा बिफाया मिथिया नोंथांमोना मा खालामदों ना। बेकग्राउन्डआव थानाय जोंनि रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनासो नुयो। जाय बिमा बिफाया न'आव थानानै नोंसोरखौ मोजां फरायथों, मोजां लेखा रोंथों होननानै हस्टेलाव दोनहरो एबा ना गोबां बर्डिंफोराव दोनहरो, नोंसोरनि थाखाय खस्थ' खालामनानै न'आवहाय बिसोरो गोबां खस्थ' खालामनानै फैसा जमायनानै हरो, नाथाय मिथिया बिमा बिफाफोरा। आं बेखौनो बुंनो थाङो, नाथाय साननो नाङा जे आं सोर नोंसोरखौ बुंनो थाखाय। आं बे बाथ्राखौ एसे उनावहाय बुंगोन, भिडिअसखौ एसे जोबजासिम नाय, अब्ला बुजिगोन। आंनि अनजालि बिनानावमोन, आं नोंथांमोनखौ बुङो, आंबो सासे हिन्जाव जानायलाय, आंबो सासे आइजो जानायलाय ना, जोङो जोंनि हिन्जावफोरनि दुखु खस्थ'खौ मिथिगौ। आं बे बाथ्राखौ लानानै बुङो, आंनि अनजालि बिनानावमोन, नोंसोर बेबायदि हुदाखौ गाराब्ला, दिनै एसे गाबोन एसे नोंसोरो सर' खालामना लायोब्ला मालाब्लाबो बे खैफोदनिफ्राय बारग'नो हाया। जाय खैफोदा निसा, जाय खैफोदा हुदा थायोब्ला निसाखौ मालाबाबो गारनो हाया। जेरै थांखु, 1 नम्बर थांखु हौवाफोरा गारनो हाया दे, गोसो होनानै गारोब्ला हायो। बेबो ब्लेसिं नांगौ, इसोरनि बोर थायोब्लासो हायो। जाय गारनो गोसो, इसोरनि ब्लेसिं गैयाब्ला मालाबाबो हाया। आङो बुङो, 1 नम्बर थांखुखौ हौवाफोरा गारनो हाया, जाग्राफोरा दे। आरो आंनि अनजालि बिनानावमोन, आं नोंथांमोनखौ बुङो, जोङो बे सिगारेट सोबनाय, माबा निसा बुस्थु लानाय, ड्राग्स लानाय, जौ लोंनाय, बेफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। हिन्जाव मानसिफोरा स्पेसियेलि बांसिनै आरोना। मानो होनबा जों जाबाय हाबा जुलि जानायनि उनावहाय गथ' खांनो गोनां जायो। बै गथ' खांनायाव हिन्जावफोरा गोबां खस्थ' मोनो। बेनि गेजेरजों जोंनो थै, ब्लाड ना, ब्लाडआ बहुत इम्परटेन्ट हिन्जावफोरनि थाखाय ना। जोङो बेफोरबायदि हुदाखौ खालामोब्ला जोंनि देहायाव मा फैगोन, हेल्थ इसु ना, हेल्थ इसु फैगोन। हेल्थ इसु फैनाय लोगो लोगो जोंनि ब्लाडआव बेमार जागोन, जोंनि लांस ना, जोंनि हार्ट, बेफोराव बेमार जागोन। गोबाङानो मिथियो नंगौ, बेफोरखौ इउज खालामबा बेमार जायो होननानै। मिथिसेयावबो दिनै जोंनि अनजालि बिनानावमोना मिथिया मा चेलेन्जजों बिथांमोना लोंनाय जानाय सिगारेट सोबनाय बेफोरखौ इउज खालामो, नाथाय मिथिया। नाथाय बियो जेब्ला सोबदों, जेब्ला लोंदों, लगे लगे जागोन बेमारा, बे नङा दे। लगे लगे जागोन बेमारा, बे नङा। बियो गोबाव समनि उनावसो लासै लासै लासैनो जोंनि लांस, किडनि आरो स्टन जायो। जोंनि देहायाव गोबां सुबुंनाव स्टन जाबोदों दे, बेफोरो जानाय लोंनायनि थाखाय जायो। जोङो हेल्थखौ मोजां लाखिनो थाखाय बेफोरनिफ्राय गोजान जानाया मोजां, आंनि अनजालि बिनानावमोन। जायनि देहाया जोंनि हिन्जाव माहारिनिया गोबां इम्परटेन्टसिन। जों फिसा मोनखांनाय लोगो लोगो गोबाङानो दुरबल जायो। मानि थाखाय? जोंहा गोबां ब्लाड लस जायो, जोंहा बिराद ब्लाड थांगारो। बिनि थाखायनो जोङो हेल्थखौ मोजां लाखिनो थाखाय जेब्लाबो सिख्ला समनिफ्रायनो लानानै मानसिनाव गोबां रोखोम बेमार जायो, मोनसेल' बेमार जाया। नोङो दिनै गाबोन इउज खालामगोन, बेखौ इउज खालामनायनि उनावहाय नोंनियाव गुजुनाय बेमार जागोन, गोबां बेमारा सन्देरगोन, बास्लायगोन ना, गोबां बेमारा मोनसेनि उनाव बारायबोबाय थागोन। आइजोफोर, जोंनि अनजालि बिनानावमोन, नोंथांमोना बेफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। गोबांखौनो दिनै पेरेन्ट्सखौ दाय होयो, नाथाय पेरेन्ट्सनिल' दाय नङा, बिमा बिफानिल' दाय नङा। मानो होनोब्ला बिमा बिफाया मिथिया बेफोरखौ। बिमा बिफाया हस्टेलाव दोनहैगोन, बिमा बिफाया गोबां फरायनो थाखाय ना बिसोरखौ सुबिदा होगोन, नाथाय बिसोरनि उन सिगां सोर नुगोन? नों आंआसो नुगोन, बेकग्राउन्डनि मानसिफोरासो नुगोन। जाय बेकग्राउन्डनि मानसिफोरा नों आं। जायनि जाहोनाव आं दिनै नोंथांखौ बुंनो सानदों, जायनि जाहोनाव आंनि नुनायखौ आं दिनै फोरमायहरनो सानदों। नोंसिनि न'आव थांनानै आंहा फोरमायहरनो गोहो गैया, मानो होनबा नोंसिनि न'आबा बबेयाव, नोंबा सोर? नाथाय आंनियाव अननाय थानायलाय, आंनियाव नुफैनायलाय, ससियेल मिडियायाव नुनायजों लोगोसे दिनै आं बे भिडिअसनि गेजेरजों बुंनो गोनां जादों। जाहाथे नुथों, गामिनि मानसिफोराबो नुथों, एबा न' खाथि खालानि मानसिफोरा नुनानै जाहाथे सोंखारियो, बुङो। बेफोर बुंनायनि गेजेरजोंसो बै गथ'फोरनि माइन्डआ चेन्ज जानाय बायदि, बिसोरनि गोसोआ चेन्ज जानाय बायदि। नङाब्ला रावबो बुंग्रा गैयाब्ला रावबो सोलायनाय नङा। दिनै अननायजों बुजायनांगोन, नंगौ। दिनै बिसोरखौ बुजायग्रा रावबो गैयिनि थाखाय बिसोर बारदों। बिनि थाखाय जोंनि साननो नाङा नों सोर बुंनायनि थाखाय। नों सोर जोंखौ बुंनो? जाबाबो जोंनि देहा, जायाबाबो जोंनि देहा, जों बेमार जाबाबो जोंनि देहा। नाथाय बेबायदि नङा।
जों बेकग्राउन्डनि मानसि जानायलाय, जों भिडिअ क्रिएटर जानायलाय, जों नुनायलाय ना, जों मिथिनायलाय जोङो समाजखौ फोसाबनोब्ला जों बुंखानांगोन। जोङो न' थांनानै समाज फोसाबनो हाया, दानि जुगाव डिजिटेल जाजोब्बाय। स' बिनि गेजेरजों आङो बे भिडिअसखौ लाबोनाय जादों। नानिमोन दुखु मोननो नाङा, नोंसोरो सोलाय, नोंसिनि गोसोफोरा सोलाय, नोंसिनि बेबहारफोरा सोलाय, अब्लानो जोंनि देहा मोदोमा माब्ला मा जागोन रावबो मिथिया, जोंनि जिउआ माब्ला मा जागोन मिथिया। जोंनि देहाया दानो मोजां दानो गाज्रि नंगौ, नाथाय बेमार थायोब्ला गोबां मानसियानो बेमारजों गोदोनानै बेमारजों भुगिनानै दङ। नाथाय नों आंनि देहा मोजां थासान्दियाव दिनै बेफोरबायदि निसा बुस्थु इउज खालामोब्ला निस्सय थारैनो जोंबो बेमाराव गोग्लैगोन सानसे। स' बिनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो सोलायनांगोन। नानिमोन बेबायदि खालामनाङा। सासे सिख्ला जानानै, नों सासे जोहोलाव सिख्ला जानानै, नोंनि देहाया दासो मोजां, नाथाय जुलि जाखांनायनि उनाव, नाथाय एसे बैसो जाखांनायनि उनाव ना, बैसोजोंसो लोगोसे दानि जुगावहाय बैसो एसे थांब्लानो नोंनियाव बेमारा सन्देरो एबा बेमारा बारायबोयो। मोनसे फिसा बेमारनिफ्रायनो मोनसे बेबायदिनो बेमारा बारायबोयो। स' बिनि थाखाय आङो रिकुवेस्ट खालामो आंनि फंबाय बिनानावमोन, नोंथांमोना बेबायदि खालामनो नाङा। आरो बिमा बिफाफोरखौल' बारा दाय होजाया, मानो होनोब्ला बेकग्राउन्डआव नुनायफोराबो बुंनो हानाय गोहो दङ जोंहा बयनियावबो। स' बिमा बिफाया नुवा बेफोरखौ, नाथाय बिमा बिफानि थाखाय जोङो फोरमायनांगौ, बिमा बिफाखौ मिथिहोनांगौ जाय बेकग्राउन्डआव नुदों ना, अब्लासो जोंनि लाइमोनफोरखौ मोजां खालामनो हागोन। आं बेखौ आंनि नोजोरजों आं नुहुरो आरोना गोबांखौनो। स' लोगोफोर, बे भिडिअसनि गेजेरजों सोरनिबा गोसोखौ दुखु होबायब्ला आइ एम रियेलि सरि। जानायखौ नाजावदो, जायखौ निमाहा होदो आरो रोङैखौ फोरोंहरदो नोंथांमोननि गोसो गोरबोजों। स' भिडिअसखौ आं एसेयावनो दोनथ'नाय थाबाय। थेंक इउ स' माच।